खुलुमबाय फोरबोनियाव आंनि अनलायग्रा खृष्ट सिबियारि आंगोनिबो आंगो आंनि साबस्क्राइब खालामग्रा लोगो नोंथांमोननिसिम अननाय सिबिनाय गोजोननाय जासिहरबाय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव गोजोन्थों। आरो आं बे समावहाय मोनसे बिसयनि सायावहाय टपिकखौ लानानै फैदों। बे जाहैबाय मानसिया इसोरखौ गिनांगौ। मानसिया इसोरखौसो गिनांगौ। जों मानो गिनांगौ? जों इसोरखौ गिनाया जोंनि थाखाय मा मुलाम्फा दङ आरो जों इसोरखौ मानो गिनांगौ आरो बे इसोरा माबोरै इसोर जों बेखौ जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय जों फरायनानै नायनि। 1 सामुएलनि 2:6 बे मोनसेखौ जों फरायनानै खोनासंनि। फोरबोआनो फोथैयो आरो बेनो गोथाङै लाखियो। बियो मानसिफोरखौ गोथैफोरनि हादराव दोनहरो आरो बेनो लाबोफिनो। गोथार बाइबेलाव 1 सामुएलनि 2:6 बुंदों, फोरबोआनो मानसिखौ फोथैयो आरो बेनो गोथैफोरनि हाखराव दोनहरो आरो बेनो गोथांनि रायजोआव लाबोफिनो। बेबादि फोरबोआनो गायो, फोरबोआनो फोथैयो, फोरबोआनो सुजुयो, फोरबोआनो बानायो, बेनो गोथाङाव लाबोयो होननानैहाय गोथार बाइबेलाव जोंनो फोरोंदों। बेनिखायनो सल'मन राजाया बुंदों, फोरबोखौ गिनाया नोंनि थैनायनिफ्राय खारग'नो हास्थायनाय। फोरबोखौ गिनाया नोंनि थैनायनिफ्राय खारग'नो हास्थायनाय। बेनिखायनो जों मानसिफ्रा साफ्रोमबो इसोरखौसो गिनांगौ। बोसोन बिजाबनि 14:27 सल'मन राजाया बुंदों, थैनायनिफ्राय नोङो खारग'नो हास्थायोने? नोङो थैनायनिफ्राय खारग'नो हास्थायोने? फोरबोखौ मान होनायानो प्राणनि दैमु। नोङो फोरबोखौ मान होनायानो, फोरबोखौ गिनायानो, फोरबोखौ सेबा खालामनायानो नोंनि थैनायनिफ्राय खारग'नो हास्थायनायनि मोनसे दैमु। दैमु बियो नोंनि थैनायनिफ्राय खारग'नो हास्थायनायनि दैमु। आरो सल्ल'नि 15:33 सल'मन राजाया बेबादि बाथ्रा बुंबादों। बोसोन बिजाबनि 15:33 फोरबोखौ मान होनायानो गियाननि गुदि। बिनि सिगाङाव नोङो गावखौ गुरै खालाम। फोरबोनि सिगाङाव गावखौ गुरै खालाम। बेखौ मान हो, बेखौ सिबि, बेखौ खुलुम, नोङो मान मोनफ्लायगोन। गोथाङै थासान्दि मानसिया मान मोनगोन जोङो फोरबोखौ मानियोब्ला। बेनिखायनो जोङो फोरबोखौसो सिगां गिग्रोनांगौ। इसोरखौ जोङो गिनांगौ। जों बयबो इसोरखौसो गिनांगौ। मानो जों गिनांगौ? जों मानो गिनांगौ? फोरबोआनो फोथैयो, फोरबोआनो गोथैफोरनि रायजोआव नोंखौ दोनहरो, फोरबोआनो गोथांनि रायजोआव लाबोयो। बेनिखायनो जोङो इसोरखौ गिनांगौ। जोङो इसोरखौ गिनांगौ। डेभिडआ बुङो, फोरबो। जोङो डेभिडनि मेथाइयाव थाङो। 139 नाम्बारनि 13 बेबादि बाथ्रा बुंदों डेभिडआ। गावनि रोजाबनायजों बे फोरबोखौ बेबादि बाख्नायनानै रोजाबदों। जोङो नायनि। नोंनो आंनि गोसोखौ सोरजिबाय, नोंनो आंखौ बिमानि गोरबोआव सुजुदों। आङो नोंखौ साबायस होननि, मानोना नोङो आंखौ गिथावथाव आरो आसुरित बानायबाय। नोंनि खामानिफ्रा आसुरित। आङो बिखौ मोजाङै मिथिगौ। 16 नाम्बारखौ फरायबावनि। नोङो नोंनि मेगनफ्रा आंनि जाफुङै महरखौ नुबाय आरो नोंनि बिजाबाव आंनि बानायजानाय दिनफ्रा सानसेबो मोनब्लाबो लिरजाबाय। बेबादि डेभिडआ गावनि मेथाइनि गेजेरजों रोजाबदों इसोरखौ बियो बाख्नायदों। फोरबो, नोङो मानसिनि गोसोखौ सोरजिबाय।
मानसिनि गोसोखौ सोरजिबाय माबादि सोरजिखो अनसुला जानो सोरजिबाय धोरोमिया जानो सोरजिबाय मानसिखौ नोङो अननो अनलायनो खौसे खालामनो सासन खालामनो दैदेनगिरि जानो फोरोंगिरि जानो मानसिखौ गियानि गुनि खालामबाय नोंनो गोसोखौ सोरजिबाय आरो नोङो आंखौ बिमानि गोरबोआवनो हौवा आरो हिन्जाव मानसि महरै नोंनि उद्देश्यजों नोंनि सिन्ताधाराजों नों आंखौ बानायबाय डेभिडआ बुंदों नोंनो आंखौ बिमानि गोरबोआव सुजुबाय नोंनो आंनि गोसोखौ सोरजिबाय नोङो नोंनि आखाइजों नोंनि बानायनायजों नोङो आंखौ आसरित गिथावथाव खामानि मावनो हाग्रा सासे मानसि नोङो बानायबाय मानसिखौ नों बेबादि आसरित गियानि आसरित गिथाव बाथाव बानायबाय बेबादि इसोरखौ बे बाख्नायदों इसोरखौ बे साबायसनदों इसोरखौ बे गिदों जेब्लाबो जोङो हानि हादिसो जोङो हानि मोदोमा जोंनि देहाफ्रा थैनानै थाङोब्ला हाजोंनो गोरोबफालाङो बेनिखायनो नों आंखौ हाजोंनो दानानै आंखौ नोङो सोरजिबाय गोथाङाव नों आंखौ साननो हानाय अबिगथा होबाय नों आंनो गियानि होबाय नों आंनो गोथां हां होबाय गोथार जिउ होबाय गियानि गुनि खालामबाय बेबादि नोङो आंखौ आसरित खालामबाय नोंनि सोरजिनाया नोंनि अननाया आसरित आरो नोंनि कल्पनाया आसरित आरो नोङो आंखौ जों मानसिखौ साफ्रोमबो मानसिफोरखौहाय साफा साफानि मुंफोरखौ गोथार बिजाबाव लिरबाय बेनिखायनो जोङो इसोरखौ गिनांगौ इसोरखौ गिनाया गियाननि गुदि इसोरखौ गिनाया थैनायनिफ्राय खारग'नो हास्थायनायनि दैमु इसोरखौ गिनाया जेब्लायबो मान मोनफ्लायबाय थानो हायो बेनिखायनो जों फोरबोनि सिगाङाव गुरै जानांगौ जों फोरबोखौ गिनांगौ फोरबोनि सिगाङाव जों गावखौ दद्र नम्र दिन्थिनांगौ मानसिनि सिगाङाव नङा सलमन राजाया बुंदों मानसिखौ गिनाया फाननिसो मोनसे लामा गावखौ नस्थ' खालामनायनिसो मोनसे लामा इब्राहिमनि 4 अध्याय 12 फोरावहाय जों नायनो बेवहाय बेबादि बाथ्रा बुंदों जोंनि गोथार बाइबेलाव 12नि इब्राहिमनि 4 अध्याय 12 आरो 13 बे मोननैखौ फरायनानै जों खोनासंनि मानोना इसोरनि बाथ्राया गोथां आरो गोमावसोग्रा आरो फारनैबो गोबौ थुंग्रि मानिनिख्रुइ गोबौसिन आरो जिउ हां जराफोर आरो बेगेंनि गिहुफोरखौ थख' खालामागौमानि सोरखियो आरो बियो गोसोनि साननाय आरो मावनायफोरखौ बिसार खालामो दाजानाय मुवा मुंसेबो बिनि सिगाङाव बोदला जायै नङा गासैबो बियो नुजोबो आरो रोखा रोखा बिनियाव जोङो हिसाब होनो नांगोन जों बयबो जेखि खामानिखौ मावा मानो मोजां गाज्रि खामानिखौ मावा मानो मोनफा मोनफा इसोरनि सिगाङाव फोरबोनि सिगाङाव हिसाब होनो नांगोन आरो बे हिसाब लाजाबाय आरो सानजाखाबाय बियो इसोरनि बाथ्राया बेबादि बेगेंनि गिहुफोरखौ सोरखिनो हाग्रा खना खनला थाखोमानो हायै बेबादि जोंखौ थांखिग्रा बेबादि इसोरनि बाथ्राया थख' थख' खालामागौमानि बे नोंनियाव हिसाब लाजागोन बेबादि दोनखोमा जानाय जेबो गैया बोदला जायै जेबो जिनिस गैया गासैबो इसोरनि बाथ्रायाव जोङो गोथां आरो मावसोनो हाग्रा बेबादि जिउ दङ बेनिखायनो बे इसोरनि बाथ्राखौ जोङो मानिनांगौ आरो बे इसोरखौ जोङो गिनांगौ बे इसोरखौ जोङो जेब्लायबो नों जेरावखि थाया मानो स्कुल कलेजावनो होन नोंनि बिजनेसावनो होन नोंनि हान्थिनाय लामायावनो होन नोङो नोंनि जेखि खामानि मावनायाव होन नोंनि गासै खामानिफ्राव नोङो सिगां फोरबोखौ गि इसोरखौ गि नों फोरबोखौ मानि अब्ला नों आरो नोंनि न'खरा बासायजागोन जोंनि गोथार बाइबेलाव नोङो
इसोरखौ गिनायानो नोंनि थैनायनिफ्राय खारग'नो हास्थायनायनि मोनसे दैमु। बेनिखायनो जों बयबो मानसिया इसोरखौसो गिनांगौ। जोङो बै जोंनि कल्पनाजों जेरै मानसिया गावनि गियानजों मुसुखा दागिरिफ्रा मुसुखा दायो आरो गावनि कल्पनाजों बियो बेबादि महर होनानै साजायनानै मुर्तिफोरखौ दायो। थिग बेबादिनो गोथां इसोराबो मानसिखौ जोंखौ बिमानि गोरबोआवनो बे सुजुदों, हौवा आरो हिन्जाव बे बानायदों आरो बे जोंखौ समायना रमायना महर होनानै बे मानसिखौ बेयो बेबादि खांदों, बेबादि फेदेरदों। बेनिखायनो नोङो नोंथांनि इसोरनियाव सों, नोंनि सोरजिगिरिया सोर? नोङो जोंनि सोरजिगिरिनि सायाव जुदि सोरबा फोथायनाय जुदि गैयाब्ला नोंथाङा सों, नों खुलुमनाय इसोरनियाव सों, नों खुलुमनाय बिफां लाइफाङाव सों, नोंनि सोरजिगिरिया सोर? नोंनि सोरजिगिरिया सोर? इसोरा जोंखौ बुंदों फोरबोआनो फोथैयो, फोरबोआनो गोथैफोरनि रायजोआव थिनहरो, फोरबोआनो नोंखौ गोथांनि रायजोआव लाबोयो, फोरबोआनो जोंखौ गोनां गेदेर खालामो, फोरबोआनो जोंखौ हावरिया खालामो, फोरबोआनो जोंखौ बोखाङो। 1 सामुएलनि 2:6 जों बे बाथ्राखौ मोनबाय। इसोरा जों साफ्रोमनोबो गावनि बाथ्रानि गेजेरजों बोर होनाय जोंखौ देखायदों। जिसु ख्रिस्ट'नि मुङै आमेन। गोजोन्थों।